BTC सरकारा थादराय गैयै सोलिबाय थानाय गोब्राबथार अखा हानायजों गुबुन गुबुन ओनसोलफोराव दैबाना जानायखौ नोजोर बोनानै दैबानाजों भुगिनांनायनिफ्राय सरासनस्रा सुबुंफोरा BTC हालामाव रैखा मोननो हानाय बायदि एबा दैबानाजों खहा जानांनाय सुबुंफोरनो नांगौ बायदि सुबिदा खालामनानै होनो गोख्रै खामानि मावनानै होनो हानाय बायदि BTC सरकारनि माखासे MCLAफोरनो BTCनि गुबुन गुबुन जिल्ला महकुमाफोराव हाबा मावनो थाखाय बिबान होखानाय जाबाय। भुगिनांनाय सुबुंफोरा गाव गावनि ओनसोलाव बिबान मोननाय MCLAफोरनि गाव गावनि जेंनाखौ फोरमायहरनो हासिगोन। BTC सरकारा थादराय गैयै सोलिबाय थानाय गोब्राबथार अखा हानायजों गुबुन गुबुन ओनसोलफोराव दैबाना जानायखौ नोजोर बोनानै दैबानाजों भुगिनांनायनिफ्राय सरासनस्रा सुबुंफोरा BTC हालामाव रैखा मोननो हानाय बायदि एबा दैबानाजों खहा जानांनाय सुबुंफोरनो नांगौ बायदि सुबिदा खालामनानै होनो गोख्रै खामानि मावनानै होनो हानाय बायदि BTC सरकारनि माखासे MCLAफोरनो BTCनि गुबुन गुबुन जिल्ला महकुमाफोराव हाबा मावनो थाखाय बिबान होखानाय जाबाय। भुगिनांनाय सुबुंफोरा गाव गावनि ओनसोलाव बिबान मोननाय MCLAफोरनि गाव गावनि जेंनाखौ फोरमायहरनो हासिगोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360